आंनि आइ, जोनोम होबाय नों बे बुहुमाव आंखौ, नुहोबाय नों आंखौ बे बुहुमनि मोजां गाज्रि बायदिसिना नुथाय। बेनि गेजेराव आसि थुनानै फोरोंबाय नों आंखौ मायो मोजां मायो गाज्रि। आय' आयै, नोंनि अन्नाया थारैनो जोबोद मुहिथाव। गावनि उखैनायखौ दोनथ'नानैब्लाबो फिसाफोरनो सानसेनि आदार बुथुमनानै होनाय। थाम्फै बासै, एम्फौ अरसै, माबा जासै जासै दाव दाव अन्नानै फुथुनाय नोंनि। न'खराव जानो लोंनो जेबो मुवा गैया जाबोला गुबुननाव बिबायारि बायदि जानानै नों आंनि उदैखौ सुफुंनो थाखाय सै सै खालामजाबाबो लाजिनो रोङै जानानै मेगनाव मोदै लानानैबाबो बिबायना लाना फैयोमोन आयै। गावनि दुखुखौ लाखुमानानै नों आंनि सिगाङाव मिनिस्लु मोखां लानानै बुंफैयोमोन, नै फिसा, आं नोंनो मा लाबोदों। गावनि थैखौ दै खालामनानैब्लाबो दिनै नों आंखौ बेसिम गेदेर गोलाव खालामबाय आयै। हानाय नङा आयै, नोंनि बैफोर मावलांनाय खामानिखौ आं सुख'फिननो। बाख्नायबाबो बाख्नायख'नो हाया आयै, नोंनि आखाइनि गोथाव ओंखाम संनायखौ जायोबोला। थारैनो आखाइ सुब्रुलायनानै जायो आं दाबो आयै। नोंनि आखाइनि गोथाव ओंखाम ओंख्रि संनायनि अनगा आंनो गुबुननि नाङा आयै। जेसेबांनोखि हटेलनि गोथाव गोथाव संनाय खावनाय जायाथों मानो आयै, थारैनो नोंनि आखाइनि संनायखौसो गोसोआव गोलैफैयो। नोंनि अनगा साबसिन रावबो गोथाव संनो रोङा आयै। थाबाय थाथों बे बुहुमाव अरायबो नोंनिनो मुं जानानै आयै।